खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो आंनि गुबुन मोनसे भिडिअ बरायनानै लाबाय। आसा खालामो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायगोन आरो मोजां मोनोबा लाइक आरो शेयार खालामगोन। लोगोसे डाउट थानाय खोथाफोरखौ कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरगोन। लोगोसे आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै आंखौ थुलुंगा होगोन। टुडे बिदिबा भिडिअखौ जागायदिनि। आंनि सेकेन्ड पार्टखौ आं दिनै नोंथांमोननि सिगाङाव भिडिअखौ लानानै फैनो सानबाय आंनि प्रेगनेन्सि जार्निनि सायाव। बेयावनो दङ नाम्बार 1 आव सेकेन्ड पार्टनि नाम्बार 1 आव दङ जेब्ला सेकेन्ड आरो थार्ड ट्राइमेस्टार मोनहैयो उदैया देरनायजोंनो जोंहा उदैयाव बिराद माननाय जायो। बे माननायजों लोगोसेनो स्ट्रेच मार्क जायो, गोसोम दागो जायो। बियो फार्स्ट प्रेगनेन्सियाव बिराद जादोंमोन आंनियाव, नाथाय सेकेन्ड प्रेगनेन्सियाव आं बेखौ जानाय मोनासै, माननायबो मोनासै एसेग्राब माने। बेनिफ्राय एलएमबि रिपर्ट डेट मथे आरो सन'ग्राफि रिपर्ट मथे सिगांनि प्रेगनेन्सियावबो डेटआ 19-20 एसे उल्था फाल्था जादोंमोन। दानियावबो बेबायदिनो आवगायावबो फार्स्ट प्रेगनेन्सियाव एसे सन'ग्राफि रिपर्टआ एसे उन जादोंमोन। दानियावबो बेबायदिनो सन'ग्राफि रिपर्टआ एसे उन, नाथाय जेबो प्रब्लेम गैया होनना बुंदों डक्टरा। फार्स्ट प्रेगनेन्सियाव दैया जोबोद खममोन, दैखौ जोबोद लोङो आङो, दैखौनो लोङा नामा होननानै बुङो डक्टरा। थेवब्लाबो दै लोंब्लाबो दैयानो थोआ, दैयानो खम होननानै जेब्लायबो बुंबाय थायो, दैयानो खम। दानि प्रेगनेन्सियावबो बेबायदिनो दैयानो जोबोर खम, दैखौनो लोङा नामा होननानै। बे मोननैबो प्रब्लेमा एखेयानो। फार्स्ट प्रेगनेन्सियाव हेमग्ल'बिननिबो जोबोद प्रब्लेममोन, 9 बेसेबांबाल' दंमोन। बिनि थाखाय जि आयरन टेब्लेट जाहोदों। जेब्ला डिलिभारिनि सम जाफैथारो गथ', अब्ला एसे बारायनानै 10सिम जाहैदोंमोनदां फार्स्टआव, नाथाय एबारनियाव 11 दङ होननानै आयरन टेब्लेटखौ एसेग्राब माने जाहोआसै, थिगानो दं होननानै। फार्स्ट प्रेगनेन्सियाव बिपि सुगारफोरा थिगानो दंमोन, जेबो प्रब्लेम गैयामोन। नाथाय एबारनियाव बिपि एसे बारा मोनदों डक्टरा, बिनि थाखायनो एसे गिनाय फैदों गावबो। लोदो मानसि नालाय, मानसि मोदोम गिदिर, बिनि थाखायनो थाब चेकआपआव थांबाय थानो होदों। गाव बुंनाय बायदि, गाव थांनो थिननाय बायदि थांबाय थानोसै। 6 नाम्बारना सन'ग्राफि रिपर्ट मथे आवगायावबो गथ'नि हार्टबिटआ 140निफ्राय गोजौआवखामोन, दानियाबो 140निफ्राय गोजौआनो। मानो खर' गिदिंनाय, खर' गिलिर मोननाय, बेथ' आं सिगांनि प्रेगनेन्सियावबो आं मोनदोंमोन, दानियावबो आं मोनदों। एसे जानो नागिरो मालाबा। आथिं आखाइ सानाय, मोदोम सानाय, बेफोरखौ आङो फार्स्ट प्रेगनेन्सियावहाय जेबो मोनाखैमोन, जेबो बेबायदि प्रब्लेमखौ आङो मोनाखैमोन। नाथाय दानियाव मानो मिथिया आथिं आखाइ सानाय, मोदोम सानाय, बेबायदि प्रब्लेमखौ आं मोनबाय थानो नागिरो आरो थाब जाबाय थानो नागिरो बेबायदिया। बेनिफ्राय दङ सेकेन्ड प्रेगनेन्सिनि टाइमाव। फार्स्ट प्रेगनेन्सियावथ' सन'ग्राफि रिपर्ट मथे गासिबो क्लियार, जेबो प्रब्लेम गैयामोन। नाथाय सेकेन्ड प्रेगनेन्सियाव जेब्ला फार्स्ट सन'ग्राफि खालामो, अब्लानो डक्टरा बुंबाय, आं एसे सन्देह जादों, नोंनियाव गथ'जों लोगोसे टिउमारबो दंफायो बायदि आं सन्देह जादों होननानै। गावनियावथ' माबा जाया नालाय, 3D सन'ग्राफि जाया नालाय, गुबुननियाव 3D सन'ग्राफि खालामनो, आल्ट्रा सन'ग्राफि खालामनो थिनहरबाय आरो। बेनिफ्राय जि गिबाय जोङो, गिनानै हस्पिटालबो नागिरखाबाय। बेबायदिनि थाखाय अबे हस्पिटालाव साबसिन जागोन, माबायदि ट्रिटमेन्ट खालामनांगोन, गथ'खौ लानो हागोन ना हाया, बायदिसिना बिराद मोखां सोमथाबजोबलायनाय, जोङो टेनसन जाबाय आरो। बेनिफ्राय जेब्ला सन'ग्राफि रिपर्टआ ओंखारो, जेबो गैया, नर्मेल, जेबो गैया होननानै होनबासो गोसोआ स्रां मोनबाय आरो। बे सेकेन्ड प्रेगनेन्सियाव बेबायदि प्रब्लेमखौ फार्स्टआवनो मोनदों आरो। गुड निउसजों लोगोसे बे बेड निउसखौबो मोनफादोंमोन, नाथाय इसोरनि अननायाव गासिबो थिगानो जाजोब्बाय। टिउमारा गैयामोन। मानो होनोबा आंनि सिगाङावनो, आं सिनायनाय मानसिनियावनो सानै बेबायदि प्रब्लेमखौ मोनदों, गथ'जों लोगोसेनो टिउमारबो दंफायो। बिदिनो सोरबाया लानो हाबाय आरो सोरबाया गथ'खौबो इसोरनि माया बुंनांसिगोन, गथ'खौबो गारनो गोनां जाबाय। बेबायदि प्रब्लेमखौ
खोनानानै जोंबो गिनाय मोनदोंमोन आरो नाथाय इसोरनि अननायाव मोजाङै मोजां जालांबाय दा गथ'आ मोजाङैनो दङ आरो नाथाय मोनसे आरो लास्ट प्रब्लेमा जाहैदों फार्स्टनि प्रेगनेन्सियावबो आरो सेकेन्डनि प्रेगनेन्सियावबो थार्ड ट्राइमेस्टार मोनलायलायबाबो गथ'आ उल्था थायो गिदिंनो रोङा मानोथाय मिथिया गथ'आ जेब्लायबो बुङो डक्टरा दाबो गिदिङा नोंनि गथ'आनो उल्था थाबाय थायो बेबायदि होननानै बुङो नाथाय जेबो प्रब्लेम जायाखै फार्स्ट प्रेगनेन्सियावबो थार्ड ट्राइमेस्टार मोनलायलायबाय गथ'आनो जोनोम जानायनि सम जालायलायबाय होनबाबो हालागै गथ'आ गिदिङाखैमोन नाथाय लास्ट मोमेन्टाव जेब्लाना गथ' जोनोम जाथारनोसै अब्लासिमहालागै गथ'आ गिदिंहैदों होननानै बुंदों आरो गथ'आलाय गिदिंबाय नाथाय माखासे थैनि आरो दैनि प्रब्लेमनि थाखाय माबा खालामनांसिगोन सिजारियान खालामनांसिगोन नर्मेलखौ नों हानाय नङा बेबायदि होननानै दानिखौबो नायनोसै दाथ' आरो गारायाबो गोरलै हिसाबै आंनि सन्देहआव दाबोथ' नर्मेलखौ बिसोरो बांद्राय गोसो होखानाय नङा सिजारियानखौनो जानांगोन बायदि मोनो आरो आंनि गोसोआ नायनोसै इसोरनि अननायाव मा जायो गथ'आ मोजाङै मोजां जानानै जोनोम जानानै फैबानो जाबाय बेखिनियामोन आंनि प्रेगनेन्सि जार्निया नोंथांमोननि सिगाङाव आं बेखौ भिडिअखौनो लानानै फैबाय आसा खालामो नोंथांमोनहा माबाफोर हेल्प मोनगोन बेनिफ्राय बा मा होनो थुलुंगानाय मोनगोन जाहाथे मालायफोरनि नंबां जाबां खोथाफोरखौ खोनासङालासिनो गोबाङानो बुङो आंलाय माथो जानो हायोमोन नोंलाय मानो जानो हाया आंहालाय माथो सायामोन उदै नोंहालाय मानो सायो बायदिसिना बाथ्रा बुंनानै सिगिनाय आंनि बेलायावबो आं मोनदोंमोन आरो आंनि बिजावजालिफोरनि गेजेरावबो आङो मोनदोंमोन खोनादों जे बेफोरबायदि बाथ्राफोरखौ नाथाय गासिबो बयनियावबो एखे जाया गाव गावबागाव देहा गाव गावबागाव मा होनो गावबा गावनि सायावसो बियो आरो सासे आइजोआनो खननै प्रेगनेन्ट जायोब्ला बेबायदि सिमटम्सफोरा बेबायदि जानायफोरा गोरोबलाया रिपर्ट मथे माबाफोरा गोरोबलाया बिनि थाखायनो रावबो रावखौबो बेबायदि सिगिनाङा जाहाथे आरो सोरबा बुंग्रा दंबाबो बिनि खोथाखौ खोनासंनो नाङा नांगौ बायदि डक्टरनाव चेकआप खालामजा डक्टरा बुंनाय बायदि खोथाखौ लाबानो जाबाय मुलि जानो होनाय बायदिसिना भिटामिन जानो होनाय बेफोरखौ नोंथांमोना खालामबानो जाबाय अब्लानो इसोरनि अननायाव गासिबो थिगानो जाजोबगोन बेखिनिखौनो बुंनानै आङो दिनैनि सेकेन्ड पार्ट भिडिअखौबो एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।